tabu khoini bida bilo haino haito isa phai sokpaijak chini taku guru poto debormani family bai malaijak tei chini borong gana Rajiv Deborma bin family bo phai malai hing phaijak tini tei isa haino hai karon borok Bangladesh ni jelo 6-7 মাস ungui tongkha tabo bo maki philiako haini bagui जों खबर खालामनानै हयতো किसालै दिंखना हाइफानो जों सिगाङाव फाइथांजाक तिनि हायनो हाय बिनि फेमिलि रक बाहायकै दंबोदैखै चले इनि नायना बागै फाइमानि के जों आं बावनि फेमिलियाव फाइ मालायमानि यागुलो बांलादेशनि जागा जे हाइ कमिशनार दङ तै जिनि त्रिपुरा हास्तिनि मुख्यमन्त्रि बाय सालायका तै केन्द्रनि मन्त्रि बरं गोनां जे प्रतिमा भूमि बाय मालाय जे घटना যত বর্ণ সাবাইকা तै जे खायजा नांमानि BSF बाय कमान्डेन्ट बाय DIG बाय जे नांमानि बेबागनो आं सालाय दङ आसा खायो अ मास दंनि बिसिंगनो बरनो आं तुबुइ मानानै हिनि वानसुगो ते बं फेमिलि रक जों चुबानाय प्रतिमा भूमि चिनि केन्द्रनि मन्त्रि ताबु त्रिपुरानि MP फानो बबो बरनो सुबासु खालायगा किसा गेसिनि बुबाग्रा बो साहरजाक आं बुबाग्रा बाय कक सालायजाक बुबाग्रा बो आं बाय साहरजाक आं निजिबो बंनो तिनि अ दुइटा फेमिलिनो जे चिनि बरम गोनां गुरुपद देबबर्मा जे सकपायासाक तै राजीव देबबर्मा जे सकपायासाक बंनि फेमिलिनि दाय दायित्व आबो जों नाहारका जों बरक जे फायसाक जों बं फेमिलिनो जे केबिं मुं तंमारक बाहायकै जों आबरकनो बसिकांगो नरै जों थांमान आबो बं फेमिलि लगिस दं जों तंनाय दिनि यालुति बरक काहामखायनो परि दङ ते बिनि बायनि मुं दामसे खुमपुइ देबबर्मा बो आगरतला परि दङ ओंखाय ताबु तिनि 10,323 चाकरि बो पाइजाकनि जरा अमहाय थामानि बागै बेलायखेनो खामानि खालाय हाइफानो जों बंनि लगि दङ याल संनि लगि दङ ओंखाय जों थैनांगौबो जे बरक सकपायासाक जों बंनि बागै सामं खायनाय आसा खायो अ मासरनि बिसिङावनो जों बरनो तुबुइ मानानै हिनि कारण जों मनो सिरियासलि सामं खाय दङ जेसो दिन पर्यन्त बरक सकपायासाक आंसो जरतिनो जों सामं खाय दङ आसा जरते बं फिलिनो जों दिनि कग्रिका ते बिसिगाङाव सामं खायनाय ओंखाय जों त्रिपुरायाव तो जत गोबां बरकनि न समस्या दङैनो मानो এখন যত সমস্যা সেমিয়া কারণ बुंमुंखै 6 मास निजिनि फेमिलि बायकरि जे जे कर्ता जे नगनि अक्रा बतिनि फेमिलि बाय 6 मास गरि गरि के बुंनि फेमिलि बहाय अवस्था चलि दंखना अ वानसुगैनो जों बरनो सुबानानि नि फायो ओंखाय थिनांगौबो जोंनि अमाहाय गोबां मानसिनि 50% प्रब्लेम दङ जों जे मानसा सल्भ खालायनानै बागै जों जायदों